खौ लोब्बा लाखिनानै कुसुगा दख'रा एबसु आरो जलायस्रि दालाइसा एबसुआ जलायस्रिनिफ्राय लानानै ददरा दालांसिम खोला फारसे जे लांदां बे मोनसे PWD रडनि बाहागोआव बहाय आबहावा सानजों लोब्बा लाखिनानै जों 100तानि बारा 100तानि बारा आवजार बिफां गायनाय जों हाबाफारि लादों। बे हाबाफारियाव जोंहा गायजेनगिरि आलासि महरै हांख्रायनाय बायदि लेंहरनो बाहागो लाफैनो हादों। कुसुगाव गार्लस हाई स्कुलनि गाहाय फोरोंगिरि मुस्रि सन्जय गस्वामी सार आरो जोंहा हांख्रायनाय बायदि बाहागो लानो हादों। कुसुगाव आन्सलिक आसा कमिटिनि आफादगिरि जुवेल किस्कु बिथाङा बाहागो लानो हादों आरो जोंहा बेवहाय जोंनि जलायस्रि गोजौ फरायसालि आरो गेजेर फरायसालिनि फरायसुलि बिथांमोना बाहागो लानो हादों लोब लोबनो। जोङो मोनसे मिजिं थिदों कुसुगा दख'रा एबसुआ जे वर्ल्ड एनभायरनमेन्ट डेखौ फालिनायजों बे बिफां गायबाय। बे बिफाङा बे ओनसोलनि बे रायजो राजानि बेखौ जत्न लानाय बेखौ आदर खालामनाय बेवहाय दैज्लां बोथोरबा लामा लामा जे मोसौ बोरमा खायो बेखौहाय एसे अनलायनानै जे जों थांना थानांगौबा बिफां गायनांगौ एनभायरनमेन्टनि सायाव सोनारनांगौ। जोंनो बिफाङासो जोंनो अक्सिजेन होयो आरो जों बिफां नङाबा जों थांनानै थानो हाया। आथिखालाव जे बिराद मोनसे गुदुं थासारि फैबाय बेखौ जों खमायनायनि बेखौ जे कन्ट्रल खालामनायनि बे असिलाजों जों खालामदों। दिनैल' नङा जोंनि ओनसोलनि रायजो राजाफ्रा मोनसे गोबां गामिनि रायजो राजाफ्रानो लुगैयो इन्टेलेक्सुवेलफ्रा लुगैयो मडेल भिलेज आदर्श भिलेज जोंनो नांगौ। नाथायबा बे आदर्श भिलेजआ मोनसे गुबुन जायगाखौ नायोबा वेलकाम टु जलायस्रि क्लिन एन्ड ग्रिन भिलेज होनलायनाय मोनसे जायो। नाथाय जोंनियाव अबे जायगायाव दङ जों बेखौबो जों नागिरनांगोन। आसा खालामदों बेफोरखौ मोनसे आदर्श गामिनि मोनसे नेरसोन होनना जों सानना लानांगोन। बे खालि जों मानसियाल' आदर्श जानायजों जानाय नङा। जोंनि लामा सामा जोंनि गासैबो साफा मोजां जानांगोन साखोन सिखोन जानांगोन। जों बयखौबो जत्न लानांगोन। थां आरो थांना थानो हो बड'फानि मोनसे मिसन जोङो बेखौ जों लाबाय थानांगोन। जोंहा आदर्श गामि आदर्श बर' गामि बे जों खालामनायनि खोथा। दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि जे मोनसे मोन्थोर आदर्श गामि आरो गेरेमसा हारि दानायनि मोनसे खोथा बे जाबाय थादों। दिनै बेखायनो आसाम गभर्नमेन्टआबो आदर्श गामि मडेल भिलेज बेखौ फोसावदों होननानै जों साननो हायो। আজি 5 জুন বিশ্ব পৰিৱেশ দিৱস আঞ্চলিক আফচুৰ তৰফৰ পৰা যেটো প্ৰগ্ৰাম লৈছে বৃক্ষৰোপণ, এইটো এটা বিৰাট ইম্পৰ্টেণ্ট আৰু সুন্দৰ প্ৰগ্ৰাম। কাৰণ পৰিৱেশ সুস্থ ৰাখিবৰ কাৰণে আটাইতকৈ প্ৰয়োজনীয় হৈছে বৃক্ষ। কাৰণ বৃক্ষৰ পৰাই আমি অক্সিজেন পাওঁ, যি অক্সিজেনে আমাৰ জীৱন সুস্থ কৰি ৰাখে। লগে লগে আমি উশাহত অক্সিজেন লওঁ আৰু নিশাহত যিটো কাৰ্বন ডাই অক্সাইড গেছ এৰি দিওঁ, এই গেছটোও বৃক্ষই টানি লয় আৰু আমাৰ এই অক্সিজেন আৰু কাৰ্বন ডাই অক্সাইডৰ বেলেঞ্চ প্ৰকৃতিত সুস্থভাৱে ৰাখে। লগে লগে বৃক্ষই আমাক ছায়া দিয়ে, যাৰ পৰা আমি প্ৰচণ্ড গৰমৰ পৰাও আমি এই বৃক্ষৰ ছায়াতে শান্তি পাওঁ। তো পৰিৱেশ এটা সুস্থ ৰাখিবৰ কাৰণে আটাইতকৈ দৰকাৰী বস্তুৱে হৈছে বৃক্ষ। আৰু এই বৃক্ষৰোপণ কাৰ্যক্ৰমৰ দ্বাৰা আমি গোটেই বিশ্বতে আমি এটা সুন্দৰ সুস্থ পৰিৱেশ স্থাপন কৰিব পাৰিম। আৰু ইয়াৰে এটা পদক্ষেপ হিচাপে আজি জলেশ্বৰী বজাৰৰ পৰা দদৰা ব্ৰিজলৈকে আফচুৱে যিটো প্ৰগ্ৰাম লৈছে বৃক্ষৰোপণ, যথেষ্ট সুখী আৰু যথেষ্ট উপযোগী বুলি মই অনুভৱ কৰিছোঁ। আজি প্ৰায় 100ৰ ওপৰত প্লান্টেশ্যন কৰা হ'ব আৰু ইয়াতে আফচুৰ লগত সহযোগ কৰি আছে বিভিন্ন স্কুলৰ ল'ৰা ছোৱালীবিলাক, যিটো দেখি আমাৰ ভাল লাগিল যে এই ল'ৰা ছোৱালীবিলাকে আজি বৃক্ষৰোপণ কৰিলে। লগে লগে ইহঁতৰ ভিতৰত এইটোও আহিল যে আৰু কোনোবাই যদি বৃক্ষ ধ্বংস কৰিব আহে ইহঁতেই বাধা হৈ তাতে থিয় দিব। এইটো এটা ভাল প্ৰগ্ৰাম। ৰাইজৰো যথেষ্ট আমি
সহানুভূতি সহযোগ পাইছোঁ। আমি দেখিছোঁ গাঁৱৰ ৰাইজ ওলাইছে, এই বৰজলেশ্বৰী ব্ৰিজৰ ওচৰত গাঁৱৰ মানুহে ওলাই আহিছে আজি এই বৃক্ষৰোপণত অংশগ্ৰহণ কৰিবৰ কাৰণে। তো যথেষ্ট ছাপোৰ্ট আমি ৰাইজৰ পৰা দেখা পাইছোঁ।